खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बड' जब निउसलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा पीएम किसान सम्मान निधि योजनानि एप्लाइआ स्टार्ट जाबाय। दा नोंथांमोना बे एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ आं बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों। दा नोंथांमोना सोरबाफोर दासिमहालागैबो बे पीएम किसान सम्मान निधि योजनाखौ एप्लाइ खालामनानै लायाखैबा नोंथांमोना गोख्रैयै एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोननो आं दाख्लै बावैसो मोनसे आपडेट होखादों पीएम किसाननि बागै। जुदि नोंथांमोना 30 जुननि सिगाङै एप्लाइ खालामनो हायोबा जोंहा 4000 रांखौ जुलाइ मासाव मोननो हागोननो, माने जोंहा डाबल इनस्टलमेन्टखौ जुलाइ मासाव मोननो हागोन होननानै आं नोंथांमोननो आपडेटखौ होदों आरो जोंहा बे निउसआबो ओंखारखादों। दा बेनिखायनो जाहाथे नोंथांमोना जायफोर गोदानै एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायो, डिटेल्सै माबोरै एप्लाइ खालामनांगौ आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै डिटेल्सै खोन्थागोन। मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन बेनि गासैबो डिटेल्सखौ आं बे भिडिअनि गेजेरजों होगासिनो दङ। नोंथांमोना फारि फारि भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोना लोगोफोर जाहाथे बेबादिनो गभर्नमेन्टनि स्किमनि बागै मिथिनो हायो आरो साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो, बिनि थाखाय नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोदो। लोगोफोर आं नैबे पीएम किसान सम्मान निधि योजनानि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै दंफैयो। नोंथांमोना जाहाथे बयबो भिडिअनि डिसक्रिपसनाव चेक खालामो। आं बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। दा लोगोफोर बेहाय फैनाय लोगो लोगो नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामनो अप्शन मोनो। आं बे नोंथांमोना थांना खोन्थानि गाहायाव फैनांगोन लोगोफोर नैबिथिं नोंथांमोना नुदों जानांगौ निउ फार्मार रेजिस्ट्रेसन नोंथांमोना बेहाय थुना होनांगोन। आं दायो नोंथांमोना खोन्थानोसो नागिरदों जोंहा बे एप्लाइआ जागोन जायाखै। नै लोगोफोर नोंथांमोना बेहाय नुदों सामथिं वेन रं प्लिज ट्राइ एगेन। दा बे जोंहा एप्लाइआ दासिमबो जायाखै, माने जाबाय नाथायबा बे वेबसाइटआ दासिमबो सोलियाखै, फांसनिं जायाखै। दा बेनिखायनो नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। नोंथांमोना मोनसे अपसनाव थाबाय, अनलाइनाथ' जोंहा दा वेबसाइटआनो जायाखै नालाय, दा नोंथांमोना बेखौ लोगोफोर अफलाइनै एप्लाइ खालामनो हागोन। दा नोंथांमोना आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागासिनो दङ माबोरै नोंथांमोना अफलाइनै बे फर्मखौ फिलआप खालामना हैनांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। बे लोगोफोर जोंहा पीएम किसान सम्मान निधि योजनानि बे रेजिस्ट्रेसन फर्मआ बे अनलाइनाव बोरै बेबायदिनो अफलाइनावबो एखे। दा आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ बहा नोंथांमोना हैनो नांगोन बे फर्मखौ फिलआप खालामनानै आरो माबोरै फिलआप खालामनांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। गिबियावनोथ' नोंथांमोना बेथिं जेबो डेटखौ लिरनो नाङा। बे मालाय नोंथांमोना लिरबा लिरजागोन, जेनेबा जुदि नोंथांमोना गाबोन समफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा गाबोननि डेटआ मा एबा दिनैनि डेटआ मा बेखौ होनो हागोन बिथिं। बिनिफ्राय जाबाय बेहाय रेजिस्ट्रेसन फर्मआ नैबिथिं नोंनि पासपर्ट साइज फट'ग्राफखौ नांगोन। जाय केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो सानदों बेनि फट'ग्राफ साइजआ बिथिं नांगोन। बेनिफ्राय नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बिथिं होनांगोन, साब डिभिजनआ मा, सार्कोल अफिसआ मा, टेनजेल ब्लकआ मा बेखौ बेहाय होदो। बिनिफ्राय नोंथांनि बे ग्राम पन्चायत एबा भिलेजनि नामा मा बेखौ बेहाय होबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे बुंदों फुल नेम अफ दा फार्मारनि नामा मा, नोंथांमोना बे फुल नेम केपिटेल लेटाराव लिरनो नांगोन ना। नैबिथिं ओमफ्राय बे फार्मारनि डेट अफ बार्थ, बे फार्मारा बेसेबां मायथाइयाव जोनोम जानाय बेखौ नोंथांमोना होनो नांगोन। फार्मारा मेल फिमेल बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो। बेयो हाबा जानाय ना जायै मा बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय। नैबिथिं नोंथांमोना बे फार्मारनि फादार्स नङाबा हासबेन्डनि नामखौ नोंथांमोना बेहाय होबानो जाबाय। बेनिफ्राय मबाइल नाम्बार बिथिं होनो हागोन। आइडि प्रुफ हिसाबै नोंथांमोना मा होनो हागोन, पान कार्ड होनो हागोन, आधार कार्ड होनो हागोन, ड्राइभिं लाइसेन्स होनो हागोन, होजागोन आरो नोंथांमोना जायखिजाया आइडि प्रुफ हिसाबै भटार कार्डबो होजागोन। नैबिथिं नोंथांमोना होबानो जाबाय। आधार नाम्बारखौ होथारनांगोन। जुदि नोंथांमोना आधार कार्ड गैया अब्ला नोंथांमोना बे पीएम किसान सम्मान निधि योजनाखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा लोगोफोर। दा बिनिफ्राय नैबे आधार नाम्बारखौ बिथिं होनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना जेनेबा नैबे आइडि प्रुफआव पान कार्ड एबा जायखिजाया नोङो भटार कार्ड होयोबा बेहाय पान कार्ड नाम्बार नङाबा भटार कार्ड होयोबा भटार कार्डनि नाम्बारखौ नोंथांमोना बेहाय होनो नांगोन। बेनिफ्राय नोंनि बे रेसिडेन्सियेल एड्रेस नोंथांनि एड्रेसखौ होदो, नोंथाङा बबे जायगायाव थायो बेनि एड्रेसखौ फुलै नोंथांमोना बे लिरनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांनि जायगानि पिन क'डआ मा बेखौ नोंथांमोना बेहाय होनो नांगोन। बिनिफ्राय नोंथांमोननि केटेगरिया मायाव गोलैयो, जेरै एससि एसटि अबिसि जेनेरेल नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनांगोन। जेरै एसटि बा एसटि ओरै राइटसिन होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबिथिं नोङो फेमिलि नामफोरखौ होननांगोन, न'आव खैजन दङ बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय। नेम अफ दा फेमिलि मेम्बार, बिमा बिफा फिसाला गासिबो नोंथांमोना नामखौ एड खालामदो। डेट अफ बार्थआ बेसेबां बिथांमोननिया बेखौ होदो। ओमफ्राय आधार नाम्बारफोर दंजोबोबा गासिबनाबो बेखौ होजोबबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांनि मा जायो, फिसालाबा फिसाला होदो, जुदि बे हिन्जावबा नोंनि हिन्जावबा बेहाय होबानो जाबाय वाइफ होननानै, जाहाथे गासिबो न'खरनि सोमोन्दोआ मा जायो बेखौ बे लिरना होयो। बिनिफ्राय एनि लेन्ड हल्डिं इन हिज जुदि बिनि नैबे फिसाजोनि नामाव जुदि नोंथाङा नाम खालामनानै हानि नाम खालामनानै दोनदोंबा माबाफोर हा दंबा बेखौ एसे नैबे लिरना होबानो जाबाय। नोंथांमोना खै बिगा नोंथाङा हा बिनि नामाव बानायनानै दोनदों, जुदि फिसाजोनि नामाव एसे हाखौ नाम बानायनानै दोनदोंबा नोंथांमोना बे लिरना होबानो जाबाय। खै बिगा नोंथाङा फिसाजोनो हाखौ नाम दाननानै होखो बेखौ लिरनांगोन।
बे जाबाय जोंहा डिटेल्सआ जुदि दङबासो आरो जायफोर बिथांमोना जुदि नाम बानायना होआखै फिसालाफोरनो जुदि जेबो होआखैबा नोंथांमोना बेहाय जेबो लिरनाङा बेनिफ्राय नैबेथिं नोंथांमोना मेनसन खालामनांगोन डिटेल्स अफ कालेक्टिभ लेन्ड हल्डिंस टाइप अफ लेन्ड हल्डिं नोंथाङा माबायदि प्राइभेट बा प्राइभेट लिरनांगोन कमिउनिटि बेस्ड बा कमिउनिटि जायखिजाया नोंथांमोना एसे लिरना होनांगोन बेहाय माबायदि टाइपआव नोंथांनि हाया दङ माबायदि कन्डिशनाव नोंथांमोना बेखौ होनो नांगोन बेखौ सेलेक्ट खालामनानै बेहाय लिरबानो जाबाय नोंथांमोना बेनिफ्राय नैबे बुंदों पार्टिकुलार्स अफ कालेक्टिभ लेन्ड हल्डिंस नोंथाङा दा बेहाय माखासे हानि डिटेल्सखौ होनो नांसिगोन जेरै नेम अफ द पाट्टादारनि नामा मा बेखौ बे होदो नोंथांमोना बिनिफ्राय नेम अफ द रेभिनिउ भिलेजनि नामा मा नोंथांनि बे रेभिनिउ भिलेजनि नामा मा बेखौ नोंथांमोना बे लिरना होबानो जाबाय CS डाक नाम्बारा मा बेखौ नोंथांमोना बेहाय लिरदो पाट्टा नाम्बारा मा बेखौ बेहाय लिरदो बेनिफ्राय एरिया इन हेक्टर अफ हल्डिं अर शेयार बेसेबां हेक्टर नोंनि हा दङ बेखौ बेहाय लिरदो नोंथांमोना बिनिफ्राय एनि क'पाट्टादार जुदि क'पाट्टादार दङबा नोंथांमोना बेहाय लिरबानो जाबाय नोंथांमोना बे हानि डिटेल्सखौ बयबो मिथिखागौ पाट्टा नाम्बार बे पाट्टादार रेभिनिउ भिलेज बेफोरखौ नोंथांमोना गासिबो मिथिखागोन बेलाय गासिबो खाजोना रसिद एबा नोंथांनि बे हानि लेन्ड हल्डिंआवनो थाखाय नोंथांमोना गावबागाव लेन्ड हल्डिंनि बे माबायाव नायबानो जाबाय खाजोना रसिदाव एबा नोंथांनि बे हानि डकुमेन्ट्सआव नागिरबानो नोंनि बे गासिबो डिटेल्सखौ मोननो हागोन नोंथांमोना बेखौ गावबागाव फिलआप खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैनांगोन दा इम्परटेन्टआनो जाहैबाय जोंहा नोंनि एप्लिकेन्टआ गुबुननि बेंक एकाउन्टखौ होनो मोननाय नङा जुदि नोङो फार्मारबा नोंनिनो बेंक एकाउन्टखौ होनांगोन जेरै नोंनि बे बेंकनि ब्रान्चनि नामा मा बेखौ होनांगोन बेहाय नेम अफ द एकाउन्ट हल्डार नोंनि नामा मा बेखौ बेहाय लिरनांगोन IFSC कोड होदो बेंकनि ओमफ्राय नोंनि बे एकाउन्ट नाम्बारखौ बेहाय लिरनांगन बिनिफ्राय नैबे बुंदों 19 नाम्बाराव एक्सक्लुसिभ क्राइटेरिया नोंथाङा बेखौ येस नो होनो नांगोन जेरै नैबे फार्स्टआव बुंदों फार्मार एन्ड प्रेजेन्ट हल्डार अफ कन्स्टिटिउसनेल पोस्ट जुदि नोंथाङा माबाफोर साख्रि माबा माबि मावोबा रिटायार जानाय माबाफोर जानाय बेफोरबायदिनो मावोबा येस होबानो जाबाय नङाबा नो होदो नोंथांमोना मान्थलि पेन्सन मर देन 10,000नि बारा नोंथांमोना मास मोनसेयाव पेन्सन मोनोबा येस होबानो जाबाय जुदि मोनाबा नो होबानो जाबाय इनकाम टेक्स पे नोंथांमोना इनकाम टेक्सफोर होयोबा येस होबानो जाबाय जुदि होआबा नो नोंथांमोना बे सेलेक्ट खालामना होबानो जाबाय गावबागाव इलिजिबिलिटिखौ नायनानै डक्टर इन्जिनियार माबाफोर चार्टार एकाउन्टेन्ट्स लयार बेफोरबायदि साख्रि खामानि मावोबा नोंथांमोना बे येस होबानो जाबाय जुदि मावाबा न'आव नोंथांमोना राइट सिन होनानै होबानो जाबाय जुदि फर्मार MLA माबाफोर मिनिस्टार बेफोरबायदिबा येस होबानो जाबाय नङाबा नो होदो नोंथांमोना बेनिफ्राय नैबे सेल्फ डिक्लेरेसनाव नोंथाङा फिलआप खालामनांगोन बिनिफ्राय नामखौ लिरदो बेहाय श्रीबाश्री हिन्जावसाबा SMT लिरबानो जाबाय कुमारी बा कुमारी बिनिफ्राय नैबे डिस्ट्रिक्ट लिरदो साब डिभिजन बे लिरदो TNC मा बेखौ लिरबानो जाबाय ओमफ्राय बे नों SDO मा बेखौ नोंथांमोना लिरबानो जाबाय बे जाबाय जोंहा डिक्लेरेसन फर्मा बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैनांगोन बेनिफ्राय फार्मारा जुदि लिरनो रोङाबा आखाइजों थाम इमप्रेसन होबाबो जागोन जुदि लिरनो रोङाबा सिगनेचार होनानै होबानो जाबाय एड्रेसखौ लिरदो डेटआ मा दिनै एप्लाइ खालामदोंबा दिनैनि डेटखौ होदो जुदि गाबोनफोरबा गाबोननि डेटखौ होबानो जाबाय जायगाया मा बेखौ बे लिरदो बेनिफ्राय गाहायाव फिल्ड भेरिफिकेसन रिपर्ट बे जाबाय अफिसनि थाखायसो बेखौ नोंथांमोना जेबो फिल खालामनांगौनि गोनांथि गैया बेखौ गासिबो माने अफिसनि मानसिफ्रासो बेखौ फिलआप खालामनांगोन बिनिफ्राय गाहायाव फैथारोबा नोंथांमोना नुनो मोनगोन मा डकुमेन्ट्स होनो नांगोन आं बेखौ नोंथांमोननो बे खोन्थानि गिबियावनोथ' डकुमेन्ट्स रिक्वायर्ड नैबे बुंदों आपडेटेड जमाबान्दि नोंनि बे माबाखौथ' नांखागोन हानि डिटेल्सखौथ' होखानांगोन नोंथांमोना गावबागाव लेन्ड हल्डिंनि हानि डिटेल्सखौ लानानै नोंथांमोना हैनो नांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आधार नाम्बार नङाबा जुदि आधार नाम्बार मोनथ'वाखैबा आधारनि एनरलमेन्ट नाम्बारखौ होनानैबो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामहैनो हागोन बिनिफ्राय नोंनि आइडि प्रुफ हिसाबै ड्राइभिं लाइसेन्स नङाबा भटार ID कार्ड नङाबा जब कार्ड जायखिजाया आधार दंबाथ' नोंथांमोना आधारखौनो होनो हासिगोन बे नैबे बुंबावदों लोगोफोरनि इफ आधार नट एभेलेबल जुदि आधार गैयाबा नोंथांमोना बेफोर डकुमेन्ट्सखौ हैनो हागोन होनना बे बुंदों नैबे जब कार्ड भटार ID कार्ड ड्राइभिं लाइसेन्स बेफोरबायदिखौ आइ कार्ड हिसाबै बिनिफ्राय बेंकनि डिटेल्सखौ नोंथांमोना हैनो नांगोन जेरै नोंथांमोना पासबुकखौ बेंकनि पासबुकखौ जेरेक्स खालामना हैनो नांगोन फ्रन्ट पेजखौ नोंथांमोना बेंकनि फ्रन्ट पेजखौ नोंथांमोना जेरेक्स खालामना हैनांगोन बिनिफ्राय मोनसे पासपोर्ट साइज फट'ग्राफखौ नोंथांमोना लानानै थांनांगोन बे नैबे फर्मजों लोगोसे बे जाबाय जोंहा फर्मखौ माबोरै फिलआप खालामनांगौ दा हैनाया बबेयाव हैनांगौ नोंथांमोना ग्राम पन्सायत नङाबा गावबागाव ब्लकआव थांनानै नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप खालामहैनो हायो लोगोफोर ग्राम पन्सायत नङाबा ब्लकआव नोंथांमोननि ब्लकआव थांनानै नोंथांमोना बे PM किसान सम्मान निधि योजनानि बे एप्लिकेसन फर्मखौ एबा रेजिस्ट्रेसन फर्मखौ नोंथांमोना हैनो हायो दा नोंथांमोना बेनिखायनो जाहाथे बयबो एप्लाइ खालामनानै लायो
लोगोफोर आङो बे एप्लिकेशन फर्मनि लिंकखौ नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों जाहाथे नोंथांमोना बयबो डाउनलड खालामनानै प्रिन्ट आउट खालामनानै फिलआप खालामनानै नोंथांमोना ब्लगाव होयो एबा एप्लाइ खालामनानै लायो जुदि नोंथांमोना 30 जुननि सिगां एप्लाइ खालामनानै लायोबा नोंथांमोना 4000 रांखौ नैबे जुलाइ मासाव मोननो हागोन जायफोर बिथांमोननि एप्लिकेशन फर्मा एप्रुभ जायो बिथांमोनानो मोननो हागोन गोदान एप्लाइ खालामनायासो आरो लोगोफोर नाथायबा सिगांनि एप्लाइ खालामनाय बिथांमोननियाथ' बेबायदिनो हाबगोन जेरै बोरै हाबो दा डाबल इनस्टलमेन्ट मोननाय नङा जायफोर बिथांमोना सिगाङाव मोनखाबाय थानाय दा गोदान खालामनाय बिथांमोनासो डाबल इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन जुलाइ मासाव दा भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर दा नोंथांमोना बेहाय माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना जाहाथे बयनोबो भिडिअखौ शेयार खालामनो होयो दा नोंथांमोना गोबां सोंहरबाय थादों एप्लाइआ जोंहा स्टार्ट जायाखै एप्लाइ अनलाइनखौ नोंथांमोना जाहाथे बयबो नेनांला अफलाइननो नोंथांमोना ब्लकआव थांनानै नङाबा ग्राम पन्सायतआव थांनानै बयबो एप्लाइ खालामनानै लाहैयो दा बेखिनियानो लोगोफोर गोजोन्थों।